पार्टी हिसाबै भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा ब्लकनि बिथोराव जोंनि बे भेरगाव ब्लक कमिटियाबो मोनसे दा बिथांमोना 3 बोसोर थांनायनि उनाव दिनै गोदान मोनसे कमिटि नेरसोन बर'नि दैदेननायाव बिपुल राभानि दैदेननायाव बिथांमोना मोनसे गोदान बडि दाबाय बे जोबोद स्ट्रं जादों जों आसा खालामदों जोंनि बे बडिया माने फैबाय थानाय समफोराव राजनैतिक भाबै माब्लाबा जों जुदि माने बिजाथि होयोब्ला जों निश्चय बेनि थाखाय खामानि मावगोन आरो जोंनि राजनितिखौ मजबुत भाबै लांनो थाखाय बिथांमोना नाजागोन जों बेखौ जों आसा खालामनाय जाबाय दा नोंथांमोना मिथिगौ बिएफआ मोनसे उद्देश्य दंमोन बे उद्देश्यआनो जाहैबाय बेयाव जोङो शान्ति स्थापन खालामगोन ओमफ्राय बेयाव गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसि थायो ओंखायनो जोङो भातृत्व बोध जितु गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव खौसेथि बेखौ लाबोगोन होननानै जोङो मोनसे खोथा बुंनाय दं बेनिफ्राय थार्डआव जोंहा दंमोनबा 2001 सनाव जोंनि बे ओनसोलाव जोङो 29 लाख मानसि दंमोन 29 लाख दा बेयाव जोंहा गोबां जोंनि हिनजावफोर जा बा फरायसुला फरायसुलिफोर जा एकदम निबुना जानानै दं खुनु साख्रि बाख्रि बिसोर मोननो हाया मोनदां हाया मोनैनि थाखाय जिफोर लामा दं बेफोरखौ सब गाथेजोबनाय दा ओंखायनो बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो साख्रि बाख्रि होगोन ना मोनसे खोथा दं दा जों बेखौबो जोङो थांनाय समफोराव जोङो मावफुंनो नाजादों आरो जोंनि बे पार्टिनि हिसाबै जों बेखौ लाबोदों बेनि उनाव बे ओनसोलाव जोङो जोंनि शिक्षा दीक्षा अनुष्ठान प्रतिष्ठान गायसनगोन होननानै जोङो माने खोथा होदोंमोन रायजोनो गथिखे जोङो 2030 सननि उननिफ्रायनो जोंनि बे ओनसोलाव शिक्षा दीक्षा अनुष्ठानफोर जों शिक्षानि जेफोर अनुष्ठान प्रतिष्ठान दं बेफोरखौ जोङो गायसननो थाखाय जोङो नाजाबोदों ओंखायनो नैबे कुदीर्घ बिपिएफ दोलोआ फर्मेलि जोङो 2005 सननिफ्राय जि बिबान मोनबाय सरकारि भाबै जोङो खसाखै जोङो माने जोंनि सोलोंथाइयानो मेन बे हिसाबै सोलोंथाइ गायसननो थाखाय जोङो नाजाबोदों दा बेनि थाखायनो बड'लेण्ड इउनिभारसिटि दिनै जाफैदों बिनि थाखायनो बिबि इन्जिनियारिं कलेज जाफैदों बिनिखायनो नार्सिं कलेज दिनै जाफैदों बिनि थाखायनो दिनै CIT दिनै जाफैदों ओंखायनो जोंनि बे ओनसोलनि छात्र छात्रीफोरा दिनै स्र' बे इउनिभारसिटियाव थांना फरायहैदों CIT आव फरायहैदों एमटेक बिटेकनि थाखाय इन्जिनियारिं कलेजाव फरायहैदों माखासे मानसिफ्रा नार्सिं कलेजाव थांनानै फरायनो थाखाय माने फरायसुलिफ्रा बेफोराव फरायनानै दिनै गोबां मानसिया साख्रि बाख्रि मोननो हादों बे जोंनि थाखाय जोबोर माने खुसिनि बाथ्रा मोजांनि बाथ्रा ओंखायनो आङो खावलायहरदों रायजो राजाफोरखौ बिपिएफनि जिथु उद्देश्य दंमोन थांखि दंमोन बे थांखिफोरा दिनै मोनफानि उनाव मोनफा माने सुफुंजानायनि लामायाव थांगासिनो दङ नोंगौ जोंबो बुङो जों गासै खामानिखौनो मावजोबनो हायाखै जानो हागौ मानो बे ओनसोलाव स्कुल कलेजनि बिसोर बेबस्थाफ्रा मोजां नङामोन बै समाव लामा गैयामोन दालां गैयामोन बै समाव स्कुल कलेजफ्रा मोजां नङामोन गथिखे जोङो लामा बानायनांदों बेबो बानायनांदों मेडिकेल हस्पिटालफोरखौ जोङो बानायनांदों गथिखे बेनि थाखाय जोंनो सम नांदों आरो बै समाव जोङो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ आसामनिफ्राय लाबोनांनायाव आरो बेफोर अफिसफोराव पस्ट क्रिएसन खालामनांगौ जानायनि थाखाय एसे सम नांगौ होमब्लाबो जोङो बै समाव जोंनि जि मावनो गोनां बे मावनो गोनांखौ मावजोबनानै आं दानि होननाय बादि बे ओनसोलाव शिक्षाखौ जोङो मोजां गायसनगोन अनुष्ठान प्रतिष्ठानफोरखौ जोङो गायसनगोन ओमफ्राय साफ्रोमबो जाथि गुस्थिनि मानसिफ्रा बेयाव जाहाथे खान्थियै थानो हायो बेनि थाखाय जों खामानि मावगोन बेफोरो थांनाय बे माने 15 बोसोर 16 बोसोराव लासै लासै बेयो जाफुंनायनि लामायाव फैदों दिनै आं सोंदों दिनै UPPLआ रायजो राजानि सिगाङाव मोनसे खोथा होनानै बिथांमोनहा बुंदोंमोन जे जोङो बेयाव थानाय जिमानखिनि निबुना दं 1 vote 1 job ना बिथांमोनहा बुंदोंमोन गथिखे दिनै 1 vote 1 jobआ कार्यकरि जादोंना जायाखै दाखालि बय एसेम्ब्लि जलांबाय बे एसेम्ब्लिनि रिपर्ट मथे दिनैसिम बिथांमोना सासेबो एपइन्टमेन्ट होनो हायाखै बे मा बाथ्रा BTC एकर्डआव लिरनाय दंमोन बेयाव एक्सेप्ट APCआ कन्डाक्ट खालामनायनि अनगायै जिमानखिनि ग्रेडफोर दङ बेखौ BTC अथ'रिटियानो एपइन्टमेन्ट होनो हानाय दंमोन
दा बेनिखायनो हाग्रामा महिलारि नेतृत्व बै समाव जि सरकारमोन बै सरकारा APCD बन्नाकनि बादै जिमानखिनि ग्रेड 3 ग्रेड 4 दङ जोङो सब साख्रियाव थिसननानै जोङो माने होदोंमोन जों होदोंमोन जोंनि जिथु अधिकार माखासेया सानदों बे हयथ' BSc BTC BTR बिनि गेजेरजों संजायाखै दा बेनिखायनो माखासे सेंग्राफोरा हयथ' गोदान मोनसे कनसेप्ट लानानै आवगायनो सानदों बे आवगायनायखौ जों नंखायनो जों बुंनो हाया सोरबाया जुदि गोदान जोंनि थांखियानो जिहेतु बेमोन आलादा रायजो दागोन बे थांखियाव सोरबाया जुदि आवगायनो सानदोंब्ला जों बेखौ खुनु दिन जोङो बेखौ बादा होनो हाया गतिके बे जोंनि मोनसे जोंनि साननाय बर' रायजो राजाफोरनि साननाय बे जोंनि बे रायजो मोननांगौ बे जोंनि जोनोमनि अधिकार बै बिदि होननानै जोङो आगोलावनो जिहेतु रायज्लायखानाय बेनिखायनो सोरबाया जुदि आवगायनो सानोब्ला बेखौ जोङो खुनु दिन बादा होनायनि जोंहा मोन्थाय गैया दा बेनि थाखाय सोरबाया